क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मैदु कालुगाव गामिनि मोनसे ओंखाम खुरग्रा ग्रुप ओंखाम खुरग्रा ग्रुप हानजा लेंहरनो हागोन आरो लोगो जायफ्रा बस कास हाबा खेराइफ्राव ओंखाम खुरग्रा जुदि मानसि मोनाखैबा नोंथांमोनहा नै बिसोरखौ लेंहरनो हागोन आरो ना। नै बिसोरनो ओंखाम खुरग्रा हानजा बिसोरो लोगोफोर जायफ्रा हाबा खेराइफ्राव होमबा बस कासफोर ओंखाम खुरग्रा मानसि मोनाखैबा नोंथांमोना नै बिसोरखौनो ओंखाम खुरनो थाखाय लेंहरनो हागोन आरो लोगोफोर। कन्टेक्ट नाम्बारखौ आङो स्क्रिनाव होखागोन, नोंथांमोना लेंहरबानो जाबाय। नै बिसोरनो ओंखाम खुरग्रा पार्टिफ्रा नै बेलाय दा बायदियाव हरनि 12टा 1टासोआव लेंहरबा नोंसोर थांनो हानो हाया देमोनलाय? हायो। हागोन? हायो। सियर? सियर हायो। नोंहालाय? हायो। नोंहालाय? हायो। हायो, हागोनथ'? हायो। गासिबो हाजोबो। दे जानो बिसोरनो जोब लोगोफोर जायफ्रा हाबाफ्राव बा माबा बस कासफ्राव ओंखाम खुरनो नांगौबाना नोंथांमोना कल खालामनानै लेंहरनो हागोन आरो ना। स्क्रिनाव होखागोन कन्टेक्ट नाम्बारखौ, जायफोरनो नांगौ कल खालामहरबानो जाबाय। नै बिसोरनो जोब ओइ थांबाय माखासेया माबे जागोन दे जागोन हरगोन आरो नाम्बार माबा फन हरनानै